हेल' लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायगोननानै लाग्रोनाय थाबाय बे लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि थाम्बनेलाव नुखादों जानांगौ बे भिडिअ मानि सायाव जागोन आरो बे फुल मुभियाव गाहायै सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बे फुल मुभिखौ माब्ला नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय स्किप खालामाजासे जोबजासे नायलां लोगोफोर सोर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै मिशेल मोसाहारिजों डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुन फैनो थांगासिनो दं लोगोफोर जाय फुल मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों गुथाल स' ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ आगोलाव गोबाङानो निउ वेब्सनि गेजेरजों गोबाङानो नायखादों आरो नुखादोंमोन जानांगौ आरो नोंथांमोना गोबाङानो नायाखै बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ फुल मुभिखौ नोंथांमोना जोबोरैनो नायनो होननानै इउटुबनि गेजेरजों नायनो थाखाय एक्साइटेड जाना दङ स' लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बिग्राय मनालिसा रिंकुमनि जेजास केरकेटारि राजाश्री फ्लरिना आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे गुथाल आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावगोन लोगोफोर आरो बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ प्रडिउस खालामदों सोमजोर बसुमतारी बिथां स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादों गोबाङानो आगोलाव आरो निउ वेब्सनि गेजेरजों सोर नायखो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला गाबोन 1 सेप्तेम्बराव रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजों बे फुल मुभिखौ पार्ट बाय पार्ट बिथांमोना रिलिज खालामनो आखायाव लादों लोगोफोर स' बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ सोर नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जाना दङ स' नोंथांमोना गाबोननि गेजेरावनो नुनो मोननो हागौ लोगोफोर नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ गाबोन 1 सेप्तेम्बरनि गेजेरावनो नोंथांमोना नुनो मोननो हागौ नोंथांमोना रिंसार ब्रह्म चेनेलाव बयबो नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर आरो जेब्ला बे फुल मुभिखौ रिलिज खालामो अब्ला बिनि सायाव गोदानै मोनसे फिन आपडेटनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायनानै होनो नाजाबावगोन लोगोफोर नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'दो स' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान फैनो गोनां आबुं बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव थाबैनो मिथिनो मोनबाय थायो स' थेंक इउ फर वाचिं